फिसौनि नारि खाथा दै सारनाय ओंखाम जाहोनाय माथो गोगोजा बेनो फिसौआनो बिदिनो दिनै नारि खाथा जोङो बुरजाखानियाव बिनानावनि फिसौलानि दै सारनाय ओंखाम जाफैदों बावनो एसे बैसागुनि नामाव रंजानाय जाबाय बैसागु सफैहांजों एसे बयबो बालागासि मोसाहांबाय जानाय लोंनायनि जाहांबाय आयौ जारुंदे दा नैबेनो फिसौआ नारि खाथानि जाफैनाया कियान्स बसुमतारी नि नामा कियान्स एसे बैसागुनि गानदों बैसागुनि मोनसे गानदों खन मोनसे आङो ना बेखौना आंनि फिसा बैसागु सफैहां नारि खाथानि नामाव एसे गानखनोसै रायजोफोर गाज्रि दामोन आंना गाराङा भल्टेज गैया आइफोर आफाफोर गाज्रि दामोन बैसागु सफैहां सिखोला बैसागु गोसोखांदों आंबो गोसो होनाय हौवाखौ गोसोखांदों सिखोला बैसागु गोसोखांदों आंबो होनाय हौवाखौ गोसोखांदों थांनानै दङब्ला बैसागु सफैहां सिखोला बैसागु गोसोखांदों बैसागु सफैहां सिखोला बैसागु गोसोखांदों फुंबाय हानायनि दाउ बेदर संदों दा हिनजावफ्रा बिराद आवसाव बावसाव जाहांबाय माने मबाइल चार्ज होनाया एसे चार्जआ एसे नांबावगौ एसे जाहांबाय नै दाउला आलु संदों र' बैसागु सफैहां बिसोरो बेखौ मानि गोदो सिख्लायाव सेंग्राफ्रा आजां गाजां गोसोथोनानै फाग्ला जाला जोबोमोन माखासे आंनि फंबायनि हिनजाव आंनि बिनानाव जानाय मानाय बिहामजो जानाय बिसोरखौ बोसोर गोदाननि बैसागुनि फुरा बैसागु सफैहांआव मा साननाय जाहांसिनो संनो र' जोंहा बैसागु नांगौ बिजामादैफोरनाव नांगौ आरो बैसागु जाहांहां खिनो ओंखारहांसो मोनदों नै आंनि फंबायनि हिनजाव बे फंबाय बिजामादैफोरनाव दख'ना जोमग्रा बैसागुआथ' सफैनोसै बोसोर गोदाननि आङो सानदोंमोनहाय बिजामादै सानै दंमोन आंहा ओमफ्राय दा आङो गाननाय जोमनाय एसे होफैगौबा सानदोंमोन दा बोसोर गोदाना सफैबाय नालाय बिजामादैबो सानै दङ आंहा दख'ना गोदान जोमग्रा गोदान लुबैदोंमोन आङो होफैगोन ना होफैयाथाय आसा खालामदोंमोन आरो आङो साख्रियाव लागोन आं होफैगोन ना होफैयाथाय आसा खालामबायदोंमोन आं सासे पुलिस बेहाय लोगो जों
बिखुनजो जायोबा बिजामादैनिफ्राय मा लुबैयो बेखौ नों बुंलाय मा लुबैदों नोङो बिजामादैनिफ्राय आंबो बेखौनो लुबैदों बोसोर गोदाननि गाननाय जोमनाय बेखौनो आंबो बेखौनो आसा खालामो माने खांनाय बानाय हिसाबै फिसाजोखौ बैसागुआव मा होफैनांगौ बोसोर गोदाननि जोसा नांगौ दख'ना नांगौ हाबाब ओमफ्राय ब्लाउस नांगौ बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबा मावजों गासै बावनो जोंलाय माला लानानै फरायबावनो उदां बोथोरनि जावलिया बारलांबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय गोसोनि दुखु दाहाफोरखौ गोदोनि लामा हांसाफोरखौ ज्राब दोनथ'नानै फैदो फै रंजादिनि हाबाब गोसोनि दुखु दाहाफोरखौ गोदोनि लामा हांसाफोरखौ ज्राब दोनथ'नानै फैदो फै रंजादिनि उदां बोथोरनि जावलिया बारलांबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबाब मावजों गासै बावनो जोंलाय माला लानानै फरायबावनो उदां बोथोरनि जावलिया बारलांबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय खदाल फैनायनि समा फैबाय गायनाय फुनायनिबो बोथोर फैगौ अखा नायसि नायसि एरेंगा दाउआ फोजाफैबाय फैदो फै गोसो होसार होसार बयबो रंजादिनि फैदो फै गोसो होसार होसार बयबो रंजादिनि उदां बोथोरनि जावलिया